मादै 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 हाब न'आव रावबो गैया नामाब्रा माथो स्रिथार हाब आंखौलाय सोर गाबज्रि फैखो बारला रनायना ए माथो फैलावाखैसो औ मादै गोमसारा न'आव फैनो होननाया फैदोंना फैयाखै जाखो ए बियो फैगासिनो दं आदै आं दहाय फन खालामबा क'क्राझार मोनफैबाय होनदोंमोन ए बेखौनो फैबाय सानना लोगोसे लानो फैदोंमोन आं ओमफ्राय आदैया गोमसारखौ लायनो सोलाबगोन ना सोलाबा कुसुगाव बास स्टेन्डसिम सोलाबो मादै मानो सोलाबा जानो ओरैनोसो दंलाबायो आं ओइ बिमा दै गिलासै लाबोसाय लांगौ र' बिमा बाबुआ बबेसिम सफैखोनो आं दहाय फन खालामबा क'क्राझार मोनफैबाय होनदोंमोन बिफा बेखौनो फैलावारिया नायफैनायखाय कुसुगाव बास स्टेन्डसिम लायनो थिनहरदोंमोन आं ए बिमा बेफोरखौ दोनथ'दो दा मानि गोनांथि दं बेखौ मिथिगौ नोङो हा मा नांगौ जालायखो नोंहालाय नै बुरि आं बुंनाय बाथ्राखौ दाबो हमनो हामाराखैसो नोङो ओहो आं बुजियाखै नोंहा माखौ होनदों टिभि कालारसोलै बुरि बेखौसो बुंदां टिभि कालारसो नांसिगौ बायबाबा माथोसै ओरैनोबा बोरैबा बुरैबा मेगना सिनाय जाखायो टिभि कालारखौ बुङाखैलै बुरि होनबालाय माखौथ' बुजिया होनबाय थाखो नोंलाय फाग्ला बोराय बिहामजो नांसिगौलै बुरि बेखौसो टिभि कालारजों रुजुनानै बुंदां फै बोराय ए बुरिया मा होनखोलै गावफ्रा बिहामजोनि ओंखाम संनाय जानो लुगैनाय हामलायलांला बेहा माबा माबिसो होनगासिनो ओमफ्राय गोमसार रजियाव माला थांफिनदों बिदिनो मास मोनसे उनाव थांसै आरोना नोंहासो मालाय गुवाहाटियाव थानानै फरायनायफ्रा मोजां जाबाय आंहासो गामि ओनसोलाव थानानै फरायनायफ्रानो जालायलांला बेफोर गावबागाव फरायनायनि सायावसो लोगो गोजानाव फरायनायाव बेनो खाथियाव फरायनायाव बेनो नोंगौबो नों होननायाबो थिगबो दा नोंबो खाथियाव फरायदों होननानै बांद्राय गोसोखौ हंगारसारनो नाङा आरोना थौदो बिदिब्ला आवगायलांसै मा दाबो फैया बेनोसो बारलांबाय आं फैया दिखे हेल' गोमसार मा दाबो सफैया नोंला दे थाब फै बेसे गोबाव जाखो रैसुमै बिसिबा गोबाव जाबाय दासो फै नोङो